फेरेंगा सारा मा उद्देश्य दं राकेश ब्रह्म बायदि इएमआ मा उद्देश्य दं दिनै बिथांमोननि बै मा नाममोन दावबायसा बिथाङा गावनिनो सापर्टार गावनिनो रायजो राजाफोरजोंहाय जोंनो बे बाराव बे केन्डिडेटखौ नांला होननानै होखारजालायनाय सासे बेफोरबायदि इएमफोरखौ बिथांमोननिनो मावथि सासे कसुगावनि सरथि ब्रह्म बायदेवा गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय सुनिबाराव थांबाय जोंनाव फैसा बिबाय 8 लाख ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै। खुलुमबाय हेलो एसबि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो हिउज गेदारिं जाबाय मैया ब्लेसिं रेलिया सक्सेसफुली जालांबाय दायो आं दंफैयो नैबे चम्पामाथि इरिगेशन प्रोजेक्ट बेयो स्पेशल पेकेजजोंहाय बानायजानाय 2005-06 सननि आं बेनि सोमोन्दै दसे उनावहाय मोनसे भिडिअ होगासिनो दं नैबे भिडिअआवहाय कभार खालामगोन फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो भिसिडिसि सेक्रेटारिनि बे जितु पस्ट दा बेनि रिजाल्टआ अलरेडि मैया आउट जाबाय गोबाङानो आंनावहाय खावलायहरदोंमोन नैबेनि सोमोन्दै लाबोनांगौ होननानै माने माबा मोनसे जादों माबा मोनसे रहस्य दङ निश्चय सिङाव बिथांमोना फोरमायहरदों आं बेखौ दिनै नोंथांमोननो बेखेवनानै होगोन आरो लोगोसेनो बिथांमोननिनो मावथि सासे कसुगावनि सरथि ब्रह्म बायदेवा दुखु फोरमायदों बिथांमोननि जाख्ल'नायनि सोमोन्दै बिथाङा बुंदों बेसेबां गोसो मोदोम होथाबनानै खस्थ' खालामदोंमोन मावथाबदोंमोन गावनि रां खरस खालामलायनानै इउपिपिएलखौ देरहासार जाहोनायाव मदद होबोदोंमोन दा अपेनलि बे जिनिसा खुलासा जाबाय दिनै सोरबा 96% मोननाय 95% मोननाय आनखि आंनावहाय मैया आंनि बेचमेटमोन जोङो डिग्रियावहाय एखेलगे दङमोन एखे इंलिश अनार्स साबजेक्ट लानानै जों सानैबो फरायदोंमोन आं बिथांनि मुंखौ मेनसन खालामनो लुबैयाखै बिथाङा आंनो खावलायहरदों जे बिथाङा फोरमायहरदों दुखुबो फोरमायदों जे बुजिबाय लोगो बुजिबाय ओरैबायदि जोंखौ थगायबाय जोङो बुजिनायावहाय एसे सम लाबाय थेवब्लाबो बिथाङा दिनै बुजिनानै जे बिथांमोननि फारसे आंनो फोरमायहरबाय बेनि थाखायनो आं बिथांखौ साबायखर बावहरग्रोयो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो बिथांबायदि आंनि लोगो बिथांबायदि गोबां मेलायानो बेबायदि अजद लाबोदों कमप्लेन हरदों इउपिपिएल सरकारनि कारापसननि फारसे बिथांमोना आवाज दैखांनो नागिरदों आरो बुंगासिनो दङ अलरेडि कसुगावनि बे बायदेवा अलरेडि आवाजखौ होखाबाय दा नायदो सासे गावखौनो समाज सिबियारि रायजो राजानि अनसुला मा होनो बेखौ बड'फानि आदर्श लाग्रा होननानै गावखौनो फोरमायो लासिंसिं बड'फानि मुंखौ खनले बारंबार नंखाय बांखाय लाबाय थाग्रा बेफोरबायदि बेक्तिया दिनै लासै सोराङाव फैगासिनो दङ जे बेसेबां थगायनाय आरो थगायनायनि अनगा इउपिपिएल सरकाराव दिनै मोजां मानसि गैला होननानै बुंनांगोन बिथांमोना दिनै सिस्टेमखौथ' कन्ट्रलाव लानो हायासै बा रोङासै बा बिथांमोना गावसिनि गादिखौल' जेने थेने बासायनायनि सार्थआव जोङो गासिबो माहारिखौ माने बिसोरो फानदों थोंजोङै फानदों दिनै फेरेंगा सारा मा उद्देश्य दं राकेश ब्रह्म बायदि इएमआ मा उद्देश्य दं दिनै बिथांमोननि बै मा नाममोन दावबायसा बिथाङा गावनिनो सापर्टार गावनिनो रायजो राजाफोरजोंहाय जोंनो बे बाराव बे केन्डिडेटखौ नांला होननानै होखारजालायनाय सासे बेफोरबायदि इएमफोरखौ लानानै माबोरै जोङो गोग्गो गोथार सरकार जोंनि गेजेरावहाय मोनखो दा बे 5 बोसोरा जोंना सिमां बायदि ओरैनो थेर बेथेर नस्थ' जालांबाय दिनै गोबां लाइमोनफोरा आसा खालामदोंमोन नाथाय गासिबखौबो निराशायाव दोनबाय दिनै इउपिपिएल हान्जानि गोरों लाइमोनफोर इयुथ्सफोरा दिनै बुजिनो हमबाय मैया जोङो लोगो मोनलायदों ओरैबायदि इउपिपिएलनिफ्राय फैनाय गोदान इयुथ्सफोरा दिनै थारैनो बिथांमोना दुखु फोरमायफैदों जे जोंखौ थगायबाय जोंखौ माबायदि आन्दोआव दोनदोंमोन जोङो हमस्लाबना मोनासै होननानै बिथांमोना फोरमायफैबाय 8 लाख थाखानो 15 लाख थाखानो मेगनजों देग नुथारदोंनो आनखि पार्सेन्टेजआ गावनिया पासमोन क्वालिफाइडमोन दा बिथांमोना साख्रिनिफ्राय बन्चित जानांगौ जाबाय फैसा गैयैनि जाहोनाव दा बेनिफ्राय आरो दुखुसिन बाथ्रा मा बुंबावनांगौ सारथि मेडामा बुंनाय
क्लिप्सखौ आं नोंथांमोननि बे भिडिअनि गेजेरजों होलांगोन। नाय बेसेबां दुखु फोरमायदों। आरो लोगोसेनो आङो नैबे जायगायाव दंफैयो चाम्पामाटी रिभारनि मोनसे बे प्रजेक्टआव, बेनि सोमोन्दैबो आं बुंगोन। 13 चिराङाव बर्थमान दा दंफैयो। जोङो एसे नायगिदिं जायगाखौ दिनै, बेनि सोमोन्दै नोंथांमोन आपडेट्सखौ होलांबाय थागोन। आरो आंनो बे ब्रादारा रिक्वेस्ट खालामनानै बे भिडिअखौ लाबोनो होनायखाय आं दिनै लाबोबाय। थारैनो मोनसे जोबोद गिदिर बेयो ब्रेकिं निउस, बा बेयो मोनसे जोबोद गिदिर मोनसे जाथावि जिनिसा दिनै जादों। कारापसन, साख्रिनि मुङाव कारापसन। आरो दाबावैसो जों नुबावदों 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौ बिथांमोना होनो हायाखै, दासिमबो फोसावनो हायाखै। मानोना जोङो मिथिगौ रिसेन्टलि 2024 आवसो CSB बर्डखौहाय आसामनिफ्राय लाबोफिनदोंमोन। जिहेतु लांजादोंमोन बे डिपार्टमेन्ट माखासेफोरा, जों बेखौ बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बेखौ बुजिनायाव एसे सम लादों। थेवब्लाबो दिनै लेटलिबाबो बुजिदों, मुहुर्त समाव बुजिदों लाइमोनफोरा। जोबोद मोजां, बाख्नायथावना। बेनिफ्राय गोबां बुंबावनो सानाखै आङो। खिन्थु जायफोरा पास जासेयावबो दिनै बन्सित जानो गोनां जादों, बिथांमोना न्याय मोननांगौ। बेनि थाखाय बिथांमोना कर्टआव एपिल खालामथारनांगौ। आरो बिथांमोननि एन्सार शीटखौहाय पाब्लिकलि पाब्लिश खालामना होनांगौ। CSB बर्डआ बेसेबां पार्सेन्टेज मोनमारदोंमोन, OMR शीटनि कपि, जेरै ADRE आवहाय रिक्वेस्ट खालामनायनि गेजेरजों होदोंमोन, बे जिनिसा जानांगौ। अब्लाना गासिबो खोथाया रोखा जागोन जे बिथांमोना बेसेबां कारापसन खालामदों होननानै। लोगो मोनसिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ। स्टे टिउन, बाय बाय। दानि BTRनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन, दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन। पासआथ' जाखादोंमोन जोंना, फैसा हैनो हायैनि जायाखिसै। आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय। माबा शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय। बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय। आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय। सुनिबाराव थांबाय जोङो, जोंनाव फैसा बिबाय 8 लाख। ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया, मा खालामनो। मालायहा होलांबाय 8 लाख। ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन। आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय। आंनो गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय। बे समाव दोहौ जाबाय, गिलु फालु दोहौ जाबोदों। देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव। जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन। दा जोंखौनो नायफिना, जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो। बेनो जाबाय BTR सरखार होननाया। BTRआ मोजां होननाया बेनो, परिबर्तना बेनो नामा? गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो? बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै। जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ, होनबासो बुजिसिगौमोन। थाइसेबो नाङा होनलाय। आं होनबाय आंनो नाङा, मालाया होदोंबाबो आं होआ, आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो। मानिया बे सारा। दाना होनबाय बियो, प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ। होमबा प्रमद साराबो लिंक दंखायो नामा थाखा लानायावलाय? आं बिराद दुखु मोनदों। बेनो परिबर्तना, थाइसेबो फैसा नाङा होननाया, 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया, दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय। जोंनि एरियायावथ' गैया सासेल'नो हिनजाव मालाय, बेबो मोनबाय। बेनो जाबाय परिबर्तना। सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा? इसे मोजां लिडार दंमोन जोंहा, जोंखौथ' नायसननांगौमोन ना। जों सोर दुखु मोना जानो? आंबो एथ' खस्थ' लाबोनाय, गारि घरा सालायनानै। इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो। एखमबा 1800, एखमबा 2000 लादों। बिनि फैसाखौबो मोनाखै आं। इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों आंना। फिसाया दाबो रायगासिनो आंखौ, मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो। एसे एनै मोनबाय हनै, बेबो लोमा। 1 लाख थाखाखौनो आखाइयाव दैनो मोनाखिसै जोङो। सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखाइयाव दांनो मोना जोङो। होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ? फिसाफ्राबो साख्रि मोनाबा, सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव। जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन। 8 लाख, आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ। आयौ बिदि जायो। सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो।
जोंनो रागाजोंनो ओंखारबाय दा नै आंहाथ' अमेनडे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों बाहायबो आंसो खरस खालामजोबदों दै लायनाय मा लायनाय आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा बिसि गोबाव लोमजादों आङो मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै खुङैनो बाव सोरबा थाखा हरदों आंनो रावबो हराखै आंनो आंनि गोसो गोरबोआवसो दङ रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।